आसामनिफ्राय साब्रै राइडारनि गोथै देहाखौ अरुणाचल हाजोनिफ्राय बोखांबाय। साब्रै गोथै देहानि गेजेराव सानै बर' लाइमोनबो दंफायो। आसामनिफ्राय साब्रै अरुणाचल प्रदेशसिम दावबायनो थांनायाव जाब्रबथायजों जायगायावनो जिउ जोबदों। साब्रैनि गेजेराव सानै बर' सेंग्राबो दंफायोमोन। साब्रै गोथै देहा बोखांनाय सानै बर' लाइमोननि मुंखौ नयन बसुमतारी आरो हिरक बर' आरो गुबुन फारसेथिं सानै लाइमोननि मुङा जाबाय सन्जीब दास आरो बिदान्था बरमाहेला होननानै मोनथिनो मोननाय जादों। साब्रै लाइमोनफोरा थामहिनबा बाइक राइडारफोरा थांनाय 19 जुलाइ खालाराव अरुणाचल रायजोसिम दावबायनो थांदोंमोन आरो थांनायनि उनाव साब्रैबो लाइमोननि जेबो उदिस गैया जादोंमोन आरो ससियेल मिडियाफोरावबो गोमानायखौ लानानै गोबां फोसावनायबो नुनो मोननाय जादोंमोन। गोमाना थानाय जाथायखौ लानानै अरुणाचल पुलिस बिफाना सं दाननानै जाब्रबथाय जानायनि जाहोनाव साब्रै लाइमोननि जिउ जोबनाय गोथै देहाखौ दिनै बोखांनो हायो। नीचे डॉटू है ना, नीचे डॉटू है सर, यहाँ एक इधर एक पे ये आप पेशेंट गया ना, वहाँ सर पेशेंट गया, नया नहीं संजटा नीचे डॉटू है ना, नीचे डॉटू है सर, यहाँ एक इधर एक पे ये आप पेशेंट गया ना, वहाँ सर पेशेंट गया, नया नहीं गोजोनथाव खौरां, नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बड'लेण्ड गट टेलेन्ट। गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना। जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। जानो गोनां बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय। फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन। मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।